बे बड'लेण्डारि जेनाखि भलिउम 2 आइ बर' बिमा बेवहाय आं सानदों आरो आं मिजिंथिदों बे खोब माने मोजां जागोन आरो आङो बेखौ बानायनायाव सासे बर' बिमा जेन'बा जोंनि बर'नि हिस्ट्रिखौ बिमाजों रुजुदों आरो दा बेखौ बे हिसाबै आङो डक्टर अनजुलि दैमारि बिथांखौबो आं लिंबोदोंमोन स्क्रिप्टखौ नायदों आरो बिथाङा ओमफ्राय आंनि गानखौबो खोनासंदों बेवहाय बियो फसायनानै आं बेखौ रल खालामनो हागोन होननानै बिथाङा खालामदों दा बिसोरबादि मानसि जुदि आंखौ मोदोम दुंगा होनायाव बा बे रलखौ खालामनो होनायाव आंबो मिजिंथिदों आरोखि निसय एसे मोजां जागोन बेबायदि आसा खालामदों आरोखि आसलथे मा जारिमिनखौ बेहाय नुनो मोनगोन आसलथे बड'लेण्ड डायरि होनना बुङोब्ला जेरै डायरियाव मेनसन खालामो नङा होमबा सोब जिनिसफोरखौनो आं बे भिडिअनि गेजेरजोंनो जोंनि बर'नि माखासेनाखि फिसा फिसा जारिमिन बेखौ डायरि महराव आङो सेबखांलांनो बेबायदि उद्देश्य लानानै आङो बे बड'लेण्ड डायरि मोनसे एलबामखौ आङो पार्ट 1, 2, 3 बिदिनो जालांबाय थागोन आरो जोबजासिम माने जोबनो गैयै आरो 20थाबो जानो हागौ 30थाबो जानो बे उननि खोथा आरो आं बेखौ बड'लेण्ड डायरि मुङाव फिल्मबो बानायगोन जाहाथे बर'नि गासिबो आन्दलन पिरियड जोंनि बर' हारिनि सोबख'जानाय गादबजानाय नासयजानाय बेफोरखौ लानानै जों दिनैसिमाव बड'लेण्ड बिनांगौ जादों बे खोथाखौ लानानै आङो बड'लेण्ड डायरि मोनसे मिउजिक भिडिअ बानायलांबाय थागोन आरो फिल्मबो बानायगोन आरोखि जाहाथे जोंनि हारियाव जारिमिना मोनसे सावथुनजों लोब्बा लाखिनानै मोनसे डायरि बायदि जायो आरो बेखिनिखौ आं आसा खालामदों बे नैथि खोन्दोखौ नुनो मोनसिगोन आपल'ड खालामबाय नैथि खोन्दोखौथ' नै आं जास्ट माने 5 मिनिटसो जाबाय बेवहाय आं आपल'ड होबाय आरो आं आसा खालामो रायजो राजाफ्रा जायनाखि बेबायदि पेट्रियटिक बा हारिनि बेफोरखौ मोजां मोनग्रा मानसिफ्रा निसय नायगोन आरो उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लाफोरखौ आं खावलायगोन जाहाथे बयबो नायो आरो बुजियो आरो जोंनि बर'नि जारिमिनखौ बेखिनिखौ आं खावलायबाय गुबैयै बे जिथु बड'लेण्ड डायरि आइ बर' बिमा सोर सुबुंफोरा बा आर्टिस्टफोरा बे रल खालामदों बेवहाय एक्सुवेलि आंनिनो अनजालि बिसि दं सासे माने सानसुमै मुसाहारि ओमफ्राय लिड आरोखि ओमफ्राय अनजुलि दैमारि मेम आरो बेजों लोगोसे आंनो लिरदों आंनो खनदों गानखौ गासिबो आंनि खनसेबजोब ओमफ्राय बेवहाय माखासे थांनाय बे एक्स एनडिबिफोर माखासे बेहाय रल लादों आरो बिथांमोनहाबो बे स्ट'रिखौ मोजां मोननानै बिसोरबो रल लादों ओमफ्राय आं सानो आरो बेवहाय खुनु राजनिथि गैया आजिखालिथ' माने एसे बर'नि गेजेरावबो गुबुन गुबुन पार्टिफोर माबा थायोना खिन्थु आंनि माबायाव उद्देश्यआ बे नङा जे बेखौ जों बानायनाय जाहैबाय जायनाखि आर्टिस्टआ जे रलाव फिट बे हिसाबै आं बिथांमोनखौ लाबोदों आरोखि माखासे एक्सननि बेलायाव बिथांमोनाथ' एसे ट्रेनार खाबो नालाय बे हिसाबै बे सेंग्राफोरखौ सोनाय जादों आरो लोगोसे मेकआप आर्टिस्ट दङ जोंना ओमफ्राय केमेरामेना जिहुल बसुमतारी खेबदों एडिटिंखौ आं बिथांनो होदों मिउजिकखौ प्लास आङो माखासे आंनो गाइड खालामनानै माने फुलुं ब्रह्म फंबायनो आङो मिउजिकखौ दायथ' होदों आरो लोगोसे मेकआपमेनाव फुजा आरो मिथिसार होननाय बे सासे सिख्ला सासे सेंग्रा आरो बिथांमोनहा खालामदों आरो नोंथांनि जिथु नैबे भिडिअ बेहाय मेथाइखौ मिउजिकजोंसो खोनानो मोनगोन दा रायजोफोरनि सिगाङाव नोंथाङा खुगाजों खननानै फोरमायनो हागोन नामा एसे बेखौथ' हागौमोन खिन्थु थांनाय बर'दिन जानायनिफ्राय गारमायानो ओरैबायदि जादों माने गगा मोननानै हायाखै अब्लाबो जेनाखि दानि मिउजिक भिडिअ बिनि गानखौ खननो ना ससे थुलानोसै बुरलुंबुथुर दैमानि बालाबारियाव आइ बिमा नों मानो खाफालाव आखाइ हमदों बेखिनि आरो दङ मेथाइआथ' गोलाव एसे गोथौ ओंथिफोर हाबनाय माबा सोदोबफोर दङ मेथाइआव मेथाइआव बे मेथाइआव ओंथिया बेनो आरो जेनेबा जों बर'फ्रा आन्दलन खालामदोंबाबो दासिमबो जोंनि गल्फ आं बेखौ बारि बुंबोदों मिडियानि सिगाङाव आरो दिनैसिम ब्रह्मपुत्रनि साहा बर'फोरनि रायजो होननानै गोदोनिफ्रायनो बुंबाय थायोमोन जों खोनायोमोन आरोखि आबैमोनहाबो बुङोमोन दा बुरलुंबुथुरनि साहानो जुदि बर'नि जायगा मोनब्ला खिन्थु जों आन्दलन खालामदोंबाबो दिनै 50 बोसोर जाबाय जोंनि स्ट्रागोला अब्लाबो जों बुरलुंबुथुरनिसिम माने जोङो सिमाखौ दाबो थिग खालामनो हायाखै आरोखि दा जोङो बिएसि बिटिसि बिटिआर मोनबाय आरो सिमायाबो जानो थांगासिनो दं गाबोन समफोरनो जानोबो हागौ जेनेबा खिन्थु बेवहाय जोंनि एक्सुवेल माने सिमाया बबेमारमोन बर' हारिया बर' हारिया थागिबि हिसाबै बबेनिफ्राय थाजेनबोआमोन जों खोनानाय मथेथ' गार'बादा कुन मेघालयनिफ्राय गार'बादानिफ्रायसो बर' आरो गार' गावस्रालायनानै बर'फ्रा ओरै गवालपाराजों फैदों बादि जों हिस्ट्रिखौ खोनादों आरोखि दा बुरलुंबुथुर बारनानै खोलाहाबो बर'फ्रा थायो खिन्थु मेजरिटि गैया हिसाबै जोङो साहाखौनो लायो आरोखि दा जोंनि लुबैनाया बर' बिमानि जेनाखि लुबैनाय बुरलुंबुथुरनिफ्रायनो ओरै साहाजोंहा बर'लेण्ड जानांगौ आरोखि बेबायदि आरो भिडिअखौ नुनो मोनगोन आरो दिनैसिमबो गावनि हाया माने बुरलुंबुथुर दैमानि बालाया फबसिनलांबाय आरोखि बिनि सिमाखौ थारमाने देट मिन्स बर'हा बुरलुंबुथुर दैमासिम माने
जोंनि हा दंमोन आरो बेखौ देखायदों जेरै गुवाहाटियाव कामरुप सापस गुवाहाटियाव जोंनि गासिबो बर'फोरनि हा दंजोबोमोन दिनैनि थारिखाव गुवाहाटिनि हाफोरखौ नायोब्ला बै एक्सुवेलि फुराना पार्टियाव नायोबा बर' नुगोन खिन्थु दानिया मारवारि सोरबा कलिता दास बेफोर हाबजोब्बाय आरो बेबादिफ्रा माने आं बेखौ फिल खालामनानै बानायदों आरो जोंनि हाया बुरलुंबुथुरसिममोन खिन्थु दासिम जोङो सिमाखौ थिग खालामनो हायाखै आरो आंथ' सिगां सेन्टाराव इसोरखौनो हामबाय होनग्रोयो मानो होननानै बुङोब्ला बे बादारि फिल्म प्रडाक्शननि जे बिपुल सार आंनि हासबेन्ड माने बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बेहा माखासे सिमांफोर दंखायोमोन जे बर' हारिनि माखासे जारिमिनफोरखौ मोनसे नेरसोन हिसाबै गालांनो मेम'रि हिसाबै गालांनो थाखाय बिदिनो मुभिनि गेजेरजों जा बा भिडिअफोरनि गेजेरजों जा मोनसे मेम'रि गालांनो थाखाय बिथाङा बिदिनो दिरुनो होनना नाजाबाय थानाय बियो दिनै फाइनालि माने बड'लेण्ड 1 बा बल 1 जोबखांनानै बड'लेण्ड बल 2 सिम सफैबाय माने इसोरनि गासैबो ब्लेसिंनि गेजेरजों जागासिनो बिनि थाखाय आङो इसोरखौ हामबाय होनो आरो आङो बिनि उनाव बिपुल सार बेखौ थेंक्स होनो सानो मानो होननानै बुङोब्ला बिथांनि अननायनि गेजेरजों आङो बे एफा गिदिर अपरचुनिटिखौ मोन्दों मानो होननानै बुङोब्ला बिथाङा आंखौ सासे बिहि हिसाबै नङा एज ए आर्टिस्ट हिसाबै बे भिडिअनि थाखाय आंखौबो सायख'दों आं बिराद लाकि फिल खालायदों आरो ओमफ्राय बेजों लोगोसे आङो बुंनो सानो दे डाबल गोजोननाय होननानै बुंनो हायो मानोना बेहाय मानगोनां डक्टर अनजालि दैमारि मेमबो दङ बुंनो थाङोब्ला जों जोनोम गैयिनि सिगांनिफ्रायनो बिथाङा सासे फेमास आर्टिस्टखा अनजलि मेमा ओमफ्राय बियो गोबां माने एसामिसावनो जा बर'आवनो जा गोबां माने फिल्म इन्डास्ट्रियाव खामानि मावबोनाय एक्टर हिसाबै ओमफ्राय जेरै अनुराग ओमफ्राय सोर मोनदों बेफोरबायदिनो गोबां दं आरो दा गराय फाख्रि रजनि मेमनि प्रजेक्टआवबो बिथांखौ नुनो मोनगोन आरो बेबायदिनो गोबां माने सावथुनफोराव बिथाङा खामानि मावबोखानाय बेस्ट एक्टरनि एवार्ड मोनबोनाय जों बयबो